हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिनसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर जोङो दा मन्दिराव थांनो ओंखारदों आरोना माने थोगिलांनायदो जोंनि बाथौ मन्दिराव स' बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो थांबाय थानोसै जों दा Wah, logoper pistol. Logoper apa tuh? Ini apa? Papa. Nura. Hai guys, जों दा थांगासिनो दङ जोंनि बर' बाजाराव अमाबो मोनो बोरमा मोनो सब मोनो अमा बेदर लाना जों दा सफैबाय लोगोफोर Hai guys, men. Ibu laulai. Taruh. Para belakang. Tamam gelau lain. Neng naik demo. थांबाय थांसै लाल सा पदार्थ distab salah banyak kok saya meleng biar kayak mentin semeleng deh dokani namnak si sunde kan ja sudah mama ini apa sih थांसै लोगोफोर न'आव खुलुमखांबाय थियेटारनि गारि फैदों दा हरनिफ्राय थियेटार दङ जोंना न'आव थांबाय थानोसै आं लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला बाय बाय लोगोफोर